खुब गोजोनथाव खौरां जोंहा दिनै बे श्री रास पुर्णिमाया थांनाय 2016 मायथाइनिफ्रायनो सोलिदों। दासिमाव जोंहा माने 8थि खेब बे रास पुर्णिमा खुंजागोन। दा बे खुंनायनि असिलायाव जोंहा गोबांथार हाबाफारि दं आरोखि। बे हाबाफारियानो जाहैबाय जोंहा दिनैहाय सेथि खेब हिसाबै जोंहा नियम बायदियै जोङो आगोल जोङो ओरैनो बिमा लोखिजों सरजाबनानै रास पुर्णिमा होनना बानायदोंमोन। नेक्स्टआव जों फटक महराव होदोंमोन। इसोरा दिनै आफा श्री कृष्णआ बुंबाय, आंखौ खुलुमनायाव नोंस्रा जेबो खहा खथि जाया। राजभोग मोनजानांगौबा, राजाव ओंखारनांगौबा, राजा जानांगौबा सक्तिशालि जानांगौ होननानै थांनाय बोसोरनिफ्राय क्रिया शक्तिनि गेजेरजों जोंनो ध्याननि गेजेरजों खिथालांबाय। बेवहाय जोङो अब्ला जों फैगोन बोसोरनिफ्राय मुर्ति होगोन होननानै जों जेरैबायदि रादाय प्रतिफ्रुति होदों, देग्लाय जोङो राधा आरो कृष्णखौ बर' नियमै जोङो गामसा गाननो थिनदोंमोन, धुति गानहोबाय आरो जोङो राधाखौ दख'ना गानहोनाय जादों। जों दा फटक महराव निफ्राय जेरै बुंदों देग्लायहाय जोङो मुर्ति महराव होबाय। दा जों बेखौनो नियम बादियै दिनै रास पुर्णिमा लग्न नांनाय तिथिजों गोरोबनाय मिलायनाय जों दा हरनि 5:30 रिंगायाव जोङो दिसननाय जागोन आरो। बेथ' खुब गोजोनथाव खौरां। जों बर' हिसाबै जों गोबां बुंनांगौ आरो मिथिनांगौ सोलोंनांगौ जोंहा गोबां दङ। धोरोम बिथिङाव हक, राजनितिक बिथिङाव हक, समाज बिथिङाव हक, मावनानै जानाय बिथिङाव हक, बर'आवथ' बुंनानै थाङोब्ला जों खुलुमै मोदाय गैया। खौथि खौथि 33 कौटि देब देबिखौ जाय मानिनो हायो बेनावनो गासैखौबो गोजोन होनो हानायासो सक्ति। दा बेवहाय जों बर'सा आरो हारिसाना खुलुमखायो। बेवहाय जोंहा रास पुर्णिमानि बेलायाव ओरैबायदि जोंहा बिथांखिबो दङ। जोङो दिनैहाय दिसनखांनायनि उनाव जोंहा गाबोनहाय मोनसे गिदिर कृष्णजों राधाजों मा सोमोन्दो दं, बाथौजों कृष्णजों मा सोमोन्दो दं, बेफोरनि थाखाय गुवारै बुंफुंनो जों गाबोन सियार खालायलायगोन। जों मोजां मोजां आलासि लिंहरखादों। दा आलासिफ्रा कन्टाक्ट जाजोबाखै मोजां, अब्लाबो सफैगोन। जों बिनि गेजेराव गाबोनहाय टेबोल टक बादि डिसकासनबो लागोन आरो जों मिटिं लागोन 1टानिफ्राय। दा खोब भाग्यबान जों बुंनांगोन जे रास पुर्णिमा मोनसे जोंखौ गोजोन लामा, गुवार लामा, गेदेर लामा, गेबें लामा दिन्थिलांनो थाखायसो बे रास पुर्णिमा जादों। बेवहाय बर'आव ओरैनोबाबो जोङो लावखार गसायनानै जोङो खुलुमखायो। बेवहाय जोंहा इसोरफ्रा जेरै बिथोन होदों, बाइक होदों, बे निति रितिजोंसो जोङो खुंलांनो आवगायलांगासिनो दं आरोखि। खोब माने आं बे मिडियानि गेजेरजों रायजो राजा बिथांमोनखौ आं गुरै खावलायहरनो लुबैदों। जेरै जोङो होखानाय थि निति बायदियै जोंहा दिनै 26 नभेम्बर जोंहा माखासे दा दसे उनावहा फेथा हास'नाय जाजोबगोन। जों माखासे अफिसफोरखौ मुखुलि खालायगोन। जोंहा नैथि सानावहाय जोंहा गाबोननिफ्राय दा मोनायावबो जों फुजिगोन, गाबोन फुंनिफ्रायबो जों फुजिगोन। बे फुजिनाय समाव जायहा दिनै सक्तिखौ नांगौ, जायहा जेरैबायदि फोथायनाय दं, जायहा जेराव फोथायनाय दं बेयावनो इसोरखौ मोनो हिसाबै बिसि फिसा लानानै न'खरनि गथ' गथायखौ लानानै गावनि थांखि बिथांखिखौ जौगालांनो थाखायबो बाव खुलुमफैनो हागोन। आरो बिनि थाखाय जों मोजां मोजां फुजारि दोननाय जादों। जाय फुजारिफ्रानो जोंहा गोबां माने जोंहा गसाइगाव डिस्ट्रिक्ट अजाफोरनि आरोखि बियो अजा आफादनिनो बोसोनगिरि। बेवहायबो आङो माखासे खोथाखौ बुंनो लुबैखादों। बेवहाय जोङो गोबां दौरि दौसि लायनो हायो, नाथाय बेवहाय बर' रावैनो जोङो बेनो मा लुबैदों, मा सानदों बेफोरखौ बुंफोरनानै हरग्रा जोंहा दौरि दंखायो। बिनि आसा आकांक्षाखौ दौरिनि दारै बिनानै हरनाय जागोन। जोंहा दौरि दं, आंबो दौरि महरै दंखायो। अब्लाबो आङो हास्लाबा हिसाबै दौरिखौ लादेरनाय जादों। जों 3 4 दौरि दं बेवहाय। खोब गोजोनथाव खौरां। रायजो राजाफोरखौ आङो मोनसे दिनैनि मिडियानि गेजेरजों जोंहा गाबोन सेथियावहाय जोङो 1 थारिख गाबोना 1थायावहाय जों बिराद गिदिर बेखौ बर'नि निति रितिजों गोरोबनाय मिलायनाय कृष्णजों, बाथौजों आरो बर'जों, बर'साजों मा सोमोन्दो जायो, बोरैहाय जोङो निति रिति थांबा जोंनि ओनसोल एरियायाव खौसे जौसे लाबोनो हायो, बेफोरनि सोमोन्दै जोंहा रायलायलायगोन। खोब मोजांथार जोङो गाबोन मोनसे प्रग्राम लादों। बेनिखायनो आङो बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोनखौ गाबोन जोंनि लाइमोननिफ्राय लानानै गोबांथार बाथौ सिबियारि जेखि धोरोमाव थाया, जेरै ब्रह्मआनो था, दिनै नोङो जयगुरुआनो था, जेरै नोङो सोरजिगिरियानो था, आंहा बुंनांगौ दरखार गैया। धोरोमाव आंहा जेबो सोर माखौ खुलुमबाय थाथों। नाथाय सोरहाबा जुदि फोथायनाय दंबा, बिसास दंबा फैनो हागोन, बाव सियार खालायफैनो हागोन। माबा मोनसे सोंनो
गोसो दंबा गाबोननि गेजेराव फैनानै जे कृष्णखौ मानो खुलुमो, बेखौ खुलुमनानै मा मोनो, बेफोर गासिबो कुइसन एन्सार दान्थे बिदान्थे जों गाबोन रायलायलायगोन, माने बेवहाय डिसकासन जालायलायगोन जोङो। खुब मोजां बाथ्रा। दा ओंखायनो गाबोन फैनानै रायजो राजाफोरखौ बाव भाग लाफैनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय जाबाय।